चिरां XNDP-नि जानानै आं बेखौनो बुंनो सानो जोङो 2003 आव सारेन्डार जानानै 16 बोसोर जोङो BPF-जोंनो गोरोबना दंमोन आरो BPF-जोंनो जों एखेलगेनो खामानि मावबोदोंमोन। नाथाय जों बे 17 बोसोराव BPF-निफ्राय जेबो थारमाने सोलायनायखौ मोननो हायासै आरो जोंनि नांगौ माबाफोरखौ जों मोनासै। नैबेनि खारनावनो जोङो दायो सोलायनायखौ नांगौ होननानै आरो जोङो सोलायनांगौ होननानै UPPL दलाव जोबदान होफैदों। जोङो UPPL फैयोबा सरकार बेनो जों बेखौनो आसा खालामो जानाखि दाख्लैनि मोनबोनाय दुखिया सुक्तियाव जायनाखि दफाफोर दङ नैबे दफाफोरखौ मोजाङै जों खामानि मावलांनानै बर' जाथिखौ जों उन्नति बा मोजां लामायाव दैथायलांगोन बा माबागोन बेखौ जोङो फोथायनानै खामानि मावलांनो होननानै लोगोसेयैनो जों जोबदान खालामदों आरो।